खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि 8 जुन खालारखालि एबसुआ 2020 मायथाइनि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि फारिलाइखौ फोसावबाय मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि गोजौ फरायसालि जोबथा आनजादनि फिथाइखौ सेबा बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन आसामआ 6 जुनावनो फोसावदों बेयाव बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरा आसामनि 10थि मासिखौ आवग्रिनो हायाखै थेवबो एबसुआ बर' बिजोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय 2006 मायथाइनिफ्राय फोसावबोनाय गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि लोगोसे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ बर' बिजोंजों फरायना बांसिन नम्बर मोननाय 10थि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो होबोगासिनो दङ देग्लाय 2020 मायथाइनि एचएसएलसी आनजादनि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि थाखाय सायख'जानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनानै होबाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि थाखाय सायख'जानाय फरायसाफोरा फारियै बरमा बाथौ आश्रमनि बिदिसा खाख्लारि गासै 581 नम्बर 96.83 जौखोन्दो नम्बर मोनना सेथि मासियाव नैथियाव दङ गासै 573 नम्बर आवग्रिनो हानाय 95.5 जौखोन्दो नम्बर मोननाय डिमाकुसि मेदाघाट बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि राजेश बसुमतारी थामथियाव गासै 562 नम्बर मोननाय 93.66 जौखोन्दो मोननो हानाय डिमाकुसि इउएन एकाडेमिनि ईसा बसुमतारी ब्रैथियाव दङ गासै 561 नम्बर मोननो हानाय 93.5 जौखोन्दो मोननाय धमधमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनिफ्राय नेपसिन बर' बाथियाव दं गासै 558 नम्बर मोननो हानाय 93 जौखोन्दो नम्बर मोननो हानाय बरमा बाथौ आश्रमनिफ्राय नमिता बसुमतारी दथियाव दं गासै 557 नम्बर मोननो हानाय 92.83 जौखोन्दो नम्बर मोननो हानाय बक्तपारा इउएन एकाडेमिनि नितुराज दाय बर' स्निथियाव दं गासै 554 नम्बर मोननो हानाय 92.3 जौखोन्दो नम्बर मोननो हानाय तामुलपुर इउएन एकाडेमिनि रबिना मोसाहारि दाइनथियाव दं गासै 556 नम्बर मोननो हानाय 91.83 जौखोन्दो नम्बर मोननो हानाय सानै फरायसा सेथियाव मेदाघाट बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि अमित रामसियारि आरो नैथियाव बरमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि नवनीता बसुमतारी गुथियाव दं गासै 547 नम्बर मोननो हानाय 91.16 जौखोन्दो मोननो हानाय क'क्राझार इउएन एकाडेमिनि तुलिका बसुमतारी आरो जिथियाव गासै 543 नम्बर मोननो हानाय 90.5 जौखोन्दो मोननो हानाय पाटगावनि उमानन्द ब्रह्म गोजौ फरायसालिनि सोमखोर दैमारि